बर'नि हारिमुफोरखौ मावबादानि गेजेरजों दिन्थिलांबाय थायोब्ला जोंनि हारिनि गेजेराव अरायसम थांनानै थागोन। हारिमुआनो जोंनि हारिनि गुबै सिनायथि। बर'नि हारिमुखौ गिनिस वर्ल्ड रेकर्डनि थाखाय साखाफारा खालामनाया जोंनि हारिनि हारिमुखौ मुलुग दरबाराव आगानसे आवगाय होनाय जागोन। गावनि हारिमुखौ मोनथियाब्ला फांसे बिफाङा रोदा गैयाब्लासिनो थांना थानाय बायदि जागोन। बेफोर बेसेन गोसा बाथ्राखौनो बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि मानाव गेदेर आनन्द दैमारि बिथाङा बुंथिना होयो। हारिमुआनो हारिनि आयना। हारिमुआवनो मोनसे हारिनि जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, आसार खान्थिया बेरखाङो आरो मोनसे हारिखौ आबुङै सिनायथि होनो हायो। बेखौ नोजोर बोना बिटिआर सरकारनि मददजों दुलाराय बर' हारिमु आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव हारिमु बिथिंखौ गोजौ फारसे लांनो अरां दखरा दुलाराय बर' हारिमु आफादनि हेफाजाबाव अरांगुदि बर' थुनलाइ आफादनि नयंआव 6 साननि थाखाय बर'नि दोरोङारि मोसानाय, दामनाय देनाय मावबादा होदोंमोन। बर'नि दोरोङारि मोसानाय, दामनाय देनाय मावबादा होनाया दिनै जोबफैबाय। मख'जाथावदि बर'नि दोरोङारि मावबादानि फोजोबनाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नलियास दैमारि बाहागो लानानै बेखेवना होयो आरो गाहाय बुंथिगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारिया बाहागो लायो। लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि भिजुएल नेलसन दैमारियाबो बाहागो लायो। नैबे अरांनि बर' साहित्य सभानि भबनाव सप्ता खनसेनि हाबाफारिजों दुलाराय बर' हारिमु आफाद उदालगुरि जिल्लाया बर'नि दोरोङारि मोसानाय जि वर्कशप बेखौ दिनै बिथांमोना फोजोबदों। दा बे फोजोबनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला बिथांमोना बे सप्ता खनसेयावनो गोबांथार मोसाखावरिफोरखौ एखे रोखोमनि मोसानाय जेरै बागुरुम्बा मोसानाय दा बेखौ बिथांमोना मोजां रोखोमै मोसानो हानाय बिथांमोना खालामबाय आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव उदालगुरि जिल्लानि मोसाखावरि आरो दोरोङारि जि मोसाखावरि बिथांमोना फैबाय थानाय बर'नि दोरोङारि मोसानायखौ जेरै बागुरुम्बाखौ बिटिआर सरकार, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन आफादफोरा जयै लोगो नांनानै जे गिनिस वर्ल्ड रेकर्ड बेनि थाखाय प्रिपारेसन खालामनायाव जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्रायबो गोबांथार मोसाखावरिफ्रा बाहागो लाहैनो हागोन। आं बेखौ आसा खालामबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। मानो होनब्ला बेयाव नुफैदों जे वर्कशपआ बिराद सिस्टेमेटिक जादों। बेनिनो फोरोंगिरि इन्सट्राक्टरफोरा मोजाङै सिस्टेमेटिकै फोरोंदों। आरो बेखाय बे रोखोमनि लांबाय थायोब्ला फैबाय थानाय जे जेनेरेसन बे जेनेरेसनफ्रा आरोबाव जोंनि बर'नि दोरोङारि मोसानायखौ आरोबाव लाखिनो थाखाय गोसोआ मोजां मोनसे जौगाखांनाय बा गोसोआव मोनसे थुलुंगाखांनाय बियो फैगोन। आरोबाव जोंनि बर'नि दोरोङारि मोसानायखौ बे रोखोमनि फैबाय थानाय गोलाव समसिम दोनलांनो हानाय मोनसे थासारिया जोंनियाव परिबेगा क्रियेट जागोन। मानो होनब्ला दुलाराय बर' हारिमु आफादा सम सम बे रोखोमनि वर्कशपफोरखौ लाबोदों। नाथाय वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि जि थांखिजों दिनै बिथांमोना वर्कशपखौ होबाय बिनि गेजेरजों आरोबाव जोंनि बर'नि दोरोङारि मोसानाया आरोबाव आगानसेबाव मुलुग दरबाराव जौगागोन बेखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसा खालामदों। नंगौ दिनै जाय बिथांमोना बर'नि जे हारिमु होननानै बुङोब्ला जेरै गाननाय जोमनाय, बेनि मोसानाय, बेनि दामजु, बेनि गियानफोरखौ जोंनि जे जाखांफुनाय लेखा गोरों फरायसाफ्रा खोब खमै बजबनो नागिरो। दा बेखाय नाथाय बे रोखोमनि मोनसे रेकर्ड जायोब्ला, वर्ल्ड रेकर्ड खालामनो हायोब्ला आरोबाव जोंनियाव आपना आपनि जोंनि जेनेरेसना बे रोखोमनि मोसानाय, दोरोङारि मोसानायफोरखौ, दोरोङारि दामजुफोरखौ मोजां रोखोमै आरो बजबनायखौ जोङो मोनगोन। मानो होनब्ला बिनि गेजेरजोंनो जोंनि मुलुग दरबाराव जोंनि हारिखौ सिनायथि होनो हानाय मोनसे परिबेगा फैगोन। आरो बेखौनो आङो आपिल खालामनो लुबैदों जाय लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोर जुदि आथिखालनि जेनेरेसना जाय बिथांमोना गावनि दोरोङारि मोसानाय बा हारिमुखौ हेव सानग्रा बे बिथांमोना बेखौ बुजिनानै लानांगोन
जेरै सासे मानसिया गावनि अरिजिन गावनि कालचार बेखौ मोनथियालासेनो थांना थायोब्ला फांसे दंफाङा रोदा गैयै बायदि थांना थानाय बायदि दिनै नङा गाबोन बियो मुलुगनिफ्राय आनज्रेद जानानै गावनो थानांगोन। दा बेखाय जोङो गोग्गोम मजबुतै थांना थानोब्ला मानसि हिसाबै हारि हिसाबै थांना थानोब्ला गावनि हारिमुखौ अनसायथारनो नांगोन। गावनि दोरोङारि मोसानाय दामनाय दामजु गासै बिथिङावनो राफोद जानांगोन। आं बेखिनिखौ फोरमायो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो नैबे अरां दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद बे मोनथामनि जथायै बानजायनायाव नैबे 6 साननि जा मावबादा बागुरुम्बानि सायाव बे जानानै थांबाय। दिनै जोबथा सान बे क्लजिं सेरेमनि आरो बेयाव गोबां सोलोंसाफोरा सोलोंफैदों, दामजुगिरिफ्रा दामफैदों आरो बेयाव बागुरुम्बा आरो बे बारदै सिख्ला बेखौ बिसोर मोजाङै सोलोंनो हाबाय। आरो जोंनि थांखिया बेनो जे बर'नि गेजेराव बे बर'नि जा हारिमु मोसानाय थेनाय दामनाय देनाय बेखौ आंगो खालामनाय आरो लोगोसे बयनिबो गेजेराव हाबनानै बेखौ फोसावनाय बे मोनसे थांखि। लोगोसे जोंहा उननि हाबाफारि हिसाबै जों जा थांखि लादों जे गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड बेखौ खालामनो थाखाय आरो बिनि गिबि हाबाफारि हिसाबै जों नैबे प्राय 15 जिल्लाया लाखांबाय आरो आउट अफ बिटिआर बे मोननैसो जिल्ला लानाय जादों आरो गुबुन जिल्लाफोरा दंबावो 10थासो जिल्ला बे वर्कशप लानो दंबावो। दिनैनि नैबे हाबाफारियाव बेसेबांसो जों मिथिनाय बादिब्ला दायो 71 सोलोंसाफोरा सोलोंफैदोंमोन। बेयाव गोजाननि फैदों, बिथांमोना फैजोबनो हायाखै। बे काजियामाटिनि फैदों आरो रौतानि उदालगुरि खासिबारि गुबुन जायगानिफ्राय फैदों गोजाननिफ्राय। मा आयदाखौ लानानै होनाय जादों? बेयाव बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला बे मोननैखौल' फोरोंनाय जादों। दामनाय देनाया बे खाम सिफुं सेरजा बे दंखायो, नाथाय देंखो हिसाबै बे बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला बे मोननै। फैबाय थानाय समाव हारिमु बिथिंखौ जौगाहोनो थाखाय दुलाराय हारिमु आफादा माबायदि थांखि लागोन? उननि फिरियाव जोङो जोंनि जा हारिमु बा बर'नि मोसानाय थेनाय दामनाय देनाय बेखौ गासैनिबो गेजेराव फोसावनानै आंगोथि लाबोनो थाखाय जोङो हाबाफारि लादों। आरो जोंहा बर'नि गेजेराव जाफोर मोसानाय दङ बे सुबुं मोसानाय आरो खेराइ मोसानाय बेखौबो जोङो जोंनि बर'नि गेजेराव बर' फिसाफोरनि गेजेराव फोरोंनानै जों बेफोरखौ गोरों गोरा खालामनो जोङो नाजादों। आरो बिनि गेजेरजों जेसेबां जों फोरोंनो हागोन बेसेबांनो बर' फिसाफोरा बेखौ आंगो साननो हागोन आरो रोंलांगोन। बेखौ जोङो मोनसे गेदेर थांखि लादों बर' हारिनि गेजेराव। नंगौ, बे बाथ्राया सैथो जे दानि दिनाव गावबा गावनि जा हारिमु दंखायो बे हारिमुफोरखौ माखासेया एसे माने जानगारना थादों। जे गाननाय जोमनायावनो जा गुबुन हारिनि जा गाननाय जोमनायफोर लंपेन्ट सुरिदार बेफोरखौ गाननानै बर'नि बे गोदान जोलैफ्रा माखासेया बेबायदि गोजोननायखौ लायो। नाथाय गोबां दङ, गोबां अनजिमानि दङ जे जायफ्रा दाबो बर'नि गाननाय जोमनायफोरखौ मोजां मोनो, गानो, न'आवबो गानो, गुबुनावबो गानो, बेबायदिबो दङ। दा बेनिखायनो आं खावलायगोन जे बर'नि हारिमुखौ जोङो हमथानानै लाखिनो थाखाय साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बर' हारिमुखौ मोजां मोननांगौ। बर'नि गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, मोसानाय मुसुरनाय बेफोरखौ आंगो खालामनांगौ। आरो होमब्लानासो जोङो बर'खौ मोनसे गेरेमसा माहारि हिसाबै दानो हागोन आरो जोंनि जा बर' माहारि बियो अराय थांनानै थागोन बर' हारि हिसाबै।